हेल' लोगोफोर आंनि रिंसार आरो बिबिटिवाइ इउटुब चेनेलाव मोनसे बरायना थाबाय थ' दायो जोङो बेरायनो थांनो नागिरदों आरो ना लोगोफोर माने बावखुंग्रियाव जोङो एडभान्स बेरायनो थांनो नागिरदों थ' गाखोनायाथ' 14आवसो ना लोगोफोर थ' जोङो माबायदि बानायदों बेखौ एसे नायग्रोनो नागिरदों आरो ना एडभान्सनो थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो कड बायलांगोन आरो ना आर'नाइनि बिमानाव एसे फैसा बिनानै मोनबोदों आरो ना माने बाय थादोंमोन आङो ओमफ्राय दिनै एसे फैसा मोनबाय आरो ना बिनानै थ' लोगोफोर आङो गस्लाखौ बायलांनानै ओरै थांगोन आरो ना डाइरेक्ट बावखुंग्रियाव थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जों थांसै बेनिफ्राय जों स्कुटिजों थांगोन आरो ना थ' नायलांबाय थादों नोंना भिडिअखौ थ' लोगोफोर दायो जोङो क'क्राझार सफैबाय आरो ना ओमफ्राय नैबे दखान आर'नाइनि क'डखौ नायनानै दा बेयावनो लोगोफोर नै लोगोफोर ओमफ्राय नै दखाना एभेलेबेल दं नै आर'नाइ बायदिसिना बैसागुनि बिराद भिर जादों आरो ना लोगोफोर थ' लोगोफोर आंबो नायनायसै बबे दखानाव मोनो इमान भिर नै लोगोफोर दख'नाया बिराद मोजां बेखौ नायनायसै आरो ना साइज এটা সাইজ বিলাক দিয়াই নাই দর্জি বিলাক কেন বুঝছে এ ভিডিওর কারণে হয়তো সাইজই লেখা নাই তো ছোট উপরে মোর কারণে ছোট বই তো ভিড় নেই দামটা কত এটা একটু ছোট না হয়তো দাম কত দাম এগুলোর পরিবর্তে Finally, main gate लोगोफोर बे जाबाय main gate गुथि बावखुंग्रि फेस्टिभेल बे जाहैबाय स्टेन्ड स' फाइनालि जोङो बावखुंग्रियाव मोनफैबाय लोगोफोर फार्स्ट मेन गेटआ बेनो नै ओमफ्राय हाजो नाहरदो लोगोफोर नै थ' लोगोफोर आं दायो मोनफैबाय नै हाबलांसै बेयाव गुथि बावखुंग्रि फेस्टिभेल आरो दिनै जों 9 बार जाबाय आरो ना थ' लोगोफोर दायो आङो सिङाव हाबलांसै नै ओमफ्राय नायनो हागोन नै मेन गेटआ बावखुंग्रि फेस्टिभेल नै मेन गेटखौ नायदो लोगोफोर हाजोनि भिउखौ नाहरदो नै इमान मोजां ना गोजौआव नायदो नै मेन गेटखौ बिराद मोजां साजायनानै दोनदों आरो ना लोगोफोर थ' लोगोफोर आङो सिङाव हाबलांसै माबायदि दखान दं नायसै आरो ना एसे दायो लोगोफोर सिङाव हाबबाय आरो आं ना लोगोफोर ओमफ्राय हाजोनि भिउखौ नाहरदो नै एसे फुरा मोजांखा आरो ना थ' लोगोफोर जेनेरेल हाजो गाखोनाया 14आवसो आरो ना दिनै जों फैनाय थारिकआ 12 आरो ना ओमफ्राय गाबोन सानसे दंबायो समफोर गाखोगोन आरो ना जों थाबायगासिनो आरो ना लोगोफोरनि लामाजों ओमफ्राय ओरैथिं दं नै खेला जादों आरो ना गोजान रेल खमलायनाय नांसि नायनि लोगोफोर बेयाव खमलायनाय जागासिनो नै बैयाव थ' लोगोफोर नै बेजों गाखोलांगोन आरो ना हाजोखौ 14आव थ' लोगोफोर नै स्टेजखौ नायनो हागोन फुरा बक्सआ नै गिदिर गिदिरखा मेन स्टेजआ नै बेयाव जागोन आरो ना फांसन मोसानाया दिनैबो जागोन खोमा नै फुरा बक्सआ नायनो हागोन नै हेभि कार ना लोगोफोर नै थ' लोगोफोर बिनिफ्राय भिउखौ नायनो हागोन नै बैयाव नायदो नै 9 बावखुंग्रि फेस्टिभेल 2022 आरो ना लोगोफोर थ' लोगोफोर बिनिफ्राय हाजोनि भिउखौ नायनो हागोन नै नै ओमफ्राय 9 बावखुंग्रि फेस्टिभेल गिदिर आखरजों माबा साजायनानै दोनदों आरो ना बेयाव नै नाहरनो हागोन नै लोगोफोर नै बेनिफ्राय फट' लानो हागोन आरो ना नैबे दालाङाव नै थ' लोगोफोर बेयाव फट' लानो हागोन आरो ना ओमफ्राय नैबे दालांनिफ्रायबो लानो हागोन बिराद मोजां नुगोन आरो ना बेयाव फट' लायोबा थ' लोगोफोर आं बिनिफ्राय थांफिनसै ओमफ्राय बेयाव खेला जादों आरो ना खमलायनाय खेलाखौ दसे नायनि आङो लोगोफोर माबायदि जादों
ससे गाखोहैनाय नादों आङो लोगोफोर हाजोखौ माबायदि जायो 16 थारिखआव ओरैनो सेन्टाराव दखान नुजोबो आरो ना सेन्टाराव दखान नुजोबो आरो ना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आङो टाउनाव आर'नाइ जाबाय थानाया गैया आरो मोनाखै माने बिराद जादों ना बैसागु बोथोर ना ओंखायनो मोनबोआखै आङो माने जोबजोब्बायमोन जाहैदों दाम खमनिया गैला जाहैदों दाम गोसानिसो दं जाहैदों बेनिखायनो मोनबोआखै आङो लोगोफोर उनाव गाबोनफोर नायफिनसै र' जेखाइ खबाइ बावखुंग्रि हाजोआव थाबायगासिनो आं लोगोफोर ससे गाखोहैनो नायो आङो माबायदि मेङो गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो बिराद गोजौखा फास्टिभानो ना लोगोफोरा ओमफ्राय 14 थारिखआव बेखौ फुरा दुलु जाजोबगोन आरोना बे बिराद भिर जायो नालाय लोगोफोर फास्टिभानो बिराद गोजौखा आरोना बैनिफ्राय फास्टिभ जाबाय ओरै फुरा फास्ट गाखोनायाव देन्जार गोजौखा आरोना बेयावनो मिंसिजोबखायो लोगोफोर फास्ट गाखोजेननायावनो दायो आं थांफिनसै लोगोफोर गाहायाव थांफिनसै आङो गासिबो बेयाव फुरा भिर जाजोबखागोन आरोना 14 थारिखआव खुनु जायगाखौ मोनलायखानाय नङा आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना सोर 14 थारिखआव फैदो सोर फैयो जाय जायहा गार्लफ्रेन्ड दङ गार्लफ्रेन्डजों फैदो आरोना लोगोफोर ओमफ्राय जाय जायहा गार्लफ्रेन्ड गैया लोगोफोरजों फैदो इन्जय खालायफैदो आरोना लोगोफोर लोगोफोर दायो दालाङाव फैदो आरोना लोगोफोर बेयाव नायनो हागोन दालाङा बेनिफ्राय भिउआ बिराद मोजां आरोना लोगोफोर बेयाव फट'फोर लानो नै गोजौआवबो होनानै दोनदों बेनिफ्राय मा खेला बे लोगोफोरनि मा खेला गिला हादुम खेलानो लोगोफोरनि बे गिला हादुम खेलानो लोगोफोर नोंथांमोना बिदि खेलाखौ नुफेरदोंना नुफेराखै गिला हादुम खेलानो नै गेलेगासिनो लोगोफोर दायो थांफिनथारबाय आरो ना माने एसे बेलासिबाय नोङो दायो जेबो प्रग्राम गैथ'आ आरो ना दा मोनायावसो जानो हागौ खोमा लोगोफोर दायो थांफिनसै आङो नोंथांमोना जाय फैनो गोसो 14 थारिखआव बयबो फैदो इन्जय खालायफैदो बोसोर गोदाननि हाजोखौ गाखोफैदो बयबो थिखिनिसिम लोगोफोर दिनैना भिडिअआ बेनोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो ना लोगोफोर बाय 14 थारिखआव लोगो मोनगोन बयखौबो